दिनै चिरां जिल्लानि रौमारी हालामनि गयबारि गामियाव दिनै ब्रह्म बाथौ धोरोमनि जयग'सालि मन्दिर बेखेवदों। बे बेखेवनाय हाबाफारियावनो गामिनि गागि दैदेनगिरि रनजित कुमार ब्रह्म खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायोदि सरकारनि मदद लायालासेनो गामिनि ब्रह्म बाथौ धोरोमनि सिबियारिफ्रा रां खांनानै जयग'सालि मन्दिरखौ लुफुंनो हायो। बेखौनो दिनै बेखेवनाय जादों होनना फोरमायथियो। आं गयबारि ग्रामबासिनि अनसाय आफादनिफ्राय आं मिडियाफोरनि न'खरनिसिम मावथिफोरनिसिम आंनि अननाय आरो साबायखर जासिहरबाय। दिनै जोंहा मोनसे रंजाथाव गामिनि थाखाय बे मन्दिरा गामिया बधय 200 बोसोर जाबाय गायसंनाया। मथा मथि नैबे जोंहा गामिया गयबारि रौमारी हालामनि मोनसे गिदिर फरियाल गोनां जौसे खौसे बे मन मोनसेनि गामि। गोदोनिफ्रायनो आइथौखलनिफ्राय जोंहा नैबे गयबारिया बर'नि अंगुबै धोरोम बाथौखौनो गोबानानै दासिमबो दं। दा बेखायनो जोंहा धोरोमनि बिथिंखौ लानानै रायजो जायाबा मानसिनि जिबना गनायजाया जायो। जोंहा नैबे सुख सान्ति आलो गोजोन खौसेयै मन मोनसेयै थैनाय थांनाय सोमोन्दो लानानै इसोरखौ जोङो सिबिनायाव जोंहा नैबे गामिनि ब्रह्म बाथौ जयग'सालिखौ दिनै बेखेवनो थांगोन। बयनिबो मदद हौवा हिन्जाव गथ' गथाय बोराइ बेन्थ जोङो खौसेजों दिनै इसोरनि दहायाव गोदान लुफुंनाय मन्दिरखौ जोङो दिनै बेखेवनो थांदों। दा बेवहाय आरो साबसिन मोनबावदों आं गामिनि दैदेनगिरि बैसोगोरा हिसाबै मिडियानि खाथियाव बेखौनो बुंनो सानदों। जोङो बर'आ बुहुमाव रायजो जानायनिफ्रायनो आइथौखलनिफ्राय बाथौखौनो सिबिबोदों। दा बेखौनो थैनाय थांनाय सोमोन्दो लानानै इसोरनि सोमोन्दो अराय बर' हारिनि गेजेराव जाहाथे बे मोनसे गोहोम गोनां धोरोमनि दहायखौ जों लानो गोनां जायो। दा बेखायनो दिनैनि जोंनि नैबे गोथार जयग'सालिखौ बेखेवनायाव जोंनि रायजोनि उन्दै गिदिर बोराइ बेन्थ खौसेयै जोङो बेखेवनानै जागि गोजों सोमोन्दो लागोन। दा जोंनि बे अनसुंथाइया जयग'सालिया जों गभर्नमेन्टनिफ्रायबो मोननो थांथ'वाखै। दासो मन्त्रि मण्डलफ्रा आगान होदों, जों खावलायदों। दा जोङो हायाबाबो न'फ्रामहाबो गावनि गरसे गरनै रां थुबिरखौ दान दखिना होनानै मन्दिरखौ दिनै मेगन गोनां दाम गोसा बेसेन गोसा थैस' थांस'नि इसोरनि दहायनि सोमोन्दो लानानै गामिखौ सान्थि रायजो जानायनि जि गोहोम गोनां जों बेखौ दान दखिनाजों लुफुंनाय जादों आरो। दा बेखायनो दान दखिनाबो इसोरनि होयोबा इसोरनि अननायखौ मोननो हायो, खौसेथि जाहाथे मोननो हायो आरो।